सोमखोर रजे नों नोंनि गोसोखौ मानो हगारसारदों हामाना बेफोरबायदि खालामनो आंथ' नोंनि सेराव अराय सम थाबाय थाखायोना आरो मोनसे खोथा खोनासं सोमखोर नोंखौ लानानै आंनि सुजुनाय आद्रा सिमांखौ नों जाफुंहोदों सोमखोर नों आयनाखौ बजबनानै लादों नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आं नोंनि अनगा रावखौबो गनायनानै लानो हानाय नङा रजे बिदि नङा सोमखोर हायनायाबो नोंखौ जोबोद मोजां मोनो नों हायनानि गोसोखौ दासिबायसो नों हायनाखौ जुलि लानानै संसार जायोब्ला साननानै ला सोमखोर आङो नोंजों संसार जागासिनो दङ होननानै सोमखोर बेनो आंनि जोबथा आरज रजे रजे रजे